तामुलपुर जिल्लानि साहा गलबेरा गामिनि रायजोफोरा रंजालि बैसागु बोथोरनि समाव खुसिनि देंखोजों मोसादों। रंजालि बैसागु बोथोरनि समाव खाम, जथा, सेरजा, जाबस्रिं आरो हारमोनियामनि देंखो रिंखांनायजों गोसोखौ हमथानो हायाखै तामुलपुर जिल्लानि साहा गलबेरा गामिनि रायजो राजा बिथांमोनहा। ग्रोम ग्रोम ओंखारबोनानै हायला हुइला मोसादों बर'नि हारिमुआरि दामजुनि देंखोजों। थांनाय 1 बैसाग खालारनिफ्राय जागायनानै बर'नि बिखा आरो थैजों सोमोन्दो गोनां बैसागु बोथोरखौ फोथांनानै लाखिनाय आरो दिन्थिफुंनाय थांखिजों तामुलपुर जिल्ला साहा गलबेरा गामिनि रायजो राजाफोरा बिहाव बिखुनजो बिहामजो बेवाइ बिबोनां लोगोसे ज' खौसेयै ओंखारबोनानै बर'नि गामियाव नखर नखर हाबनानै बैसागु फोरबो फालिनायखौ बे समाव जों नुनो मोन्दों। गोसोआव गैया सोरखौबा हिंसा खालामनाय, गोसोआव गैया माखौबा लानानै दुखु खालामनाय, उदां गोसोजों रंजा खुसि मेंनाय आरो बानायखौ दोनथ'नानै बैसागु बोथोरनि समाव रंजा बाजायै मोसानाय बाथ्राखौ जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों मोसाखावरि बिथांमोनहा। गामिनि रायजो नाङै दिनै बैसागु बोथोरखौ मागिदो रंजादो जों गासै बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला जयै जोङो खाम सिफुं जथा सेरजा लानानै जोङो मोसादो मागिदो बे जों गोदोनिफ्रायनो रंजाबोदो जों उन्दै समनिफ्रायनो जोङो रंजाबोनानै दिनैसिमावलागै जोङो माने रंजागासिनो दङ आरो बिराद गोजोननाय मोनदों जोङो जे बैसागो बोथोराव जोङो जयै गामि नाङै रंजानो मोनदो बिनि थाखाय बिराद गोजोनदों आरो। माबायदि गोसोआव नोंथांमोना माबायदि मोसादो दायाव? गोसोखौ पुरा हगारसारदो गोसोआव जेबो लायाखै जेरै माने गोसोआव रंजानो लुबैदो बेफोरबायदिनो जोङो रंजादो आरो दा। सिगांनि समावबो मोसाबोदोंमोन? जोङो सिगां उन्दैनिफ्रायनो बुंजायो आरो जोङो बैसागो मोसानायाव जों उन्दैनिफ्रायनो मोसाबोदो आरो। जिहेथु बेयाव बिहाव बिखुनजो जानाय सोमोन्दो दङ थेवबो माबायदि मोनदों? थेवब्लाबो जोङो माने बैसागो होननानै जोङो बेखौ सानथ'वाखै आरो जे बैखो आं बिहाव जायो बा बैखो आङो बेवाइ जायो बिदि सानथ'वाखै आरो माने गोसोआव रंजादो नालाय पुरा हगारसारना मोसादो आरो। ओरैबायदि हेपि माने सोरखौबा बिहाव जानायखौ जों लाजिनो रोंलाया आरो गेदेरफोर जानायखौबो लाजिया माने लोगो हिसाबै जमा आखाइ हमलायनायखौथ' दोनथ'बाय देसोन जों गोदानाव माने बहुत हेपि आरो बयखौबो सनमान होलायो गोदोरानो जा फिसायानो जा माने हेपि थायो मोसायो बुंनांला आरो गासैबो हौवा हिन्जाव बिहाव बिखुनजो जानाय एबा बिबोनां जानाय सोरखौबा मा होनो दा फंबाय जानाय माने लाजिनायबो मोनो जोङो माने इसा बुंफ्लां मोनाखै नालाय दिनैसो फार्स्ट टाइम ओंखाय माने सिंनिफ्राय ओंखारा जादोंलै बाथ्राफोरा बेनो आरो। बैसागु बोथोराथ' जोंनि बर'फोरनि मोनसे मा होनना बुङो परम्परा जन्मगत मोनसे बियो जोंनि थैजोंनो जोनोम जाजोबनाय जाजेनबोनाय मोनसे बैसागु बोथोर बियो रंजानाय फोरबोआ। दा बे लेखायैनो जोंबो साहा गलबेरा गामिनि रायजो राजा बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयबो ज' जानानै दिनै बैसागु बोथोरखौ जोङो 1 खालारनिफ्रायनो रंजागासिनो दङ गामियाव। दा बेखायनो जोङो बयबो सारा बुहुम नाङैनो बैसागु बोथोरखौ रंजानाय फोरबो फालिदों। जिहेथु जोंबो साहा गलबेरा गामियाबो बिदिनो जोङो रंजानाय बोथोरखौ गामिनि सेंग्रा सिख्ला बयबो ज'यैनो जोङो रंजादों आरो। दिनै जे नोंथांमोना बैसागो मोसादों इयाव मा दामग्रा दामना मोसादों नोंथांमोना? जोङो खाम लादों, जोंहा सेरजा गैया सिफुं गैया। मा होनना बुङो दामग्राया जोंनिया दा सेरजा सिफुं दामग्रा गैया। मा होनो बे हारमोनियाम लादों ओमफ्राय आरो जथा दोङो जाबख्रिं दङ ओमफ्राय खाम बेखिनियानो। थि जागोन होननानै जों बुंनो साननाया बेनो मा होनना बुङो बेवहाय बैसागो बोथोर रंजानायाव खुनु रावबो गिदिर उन्दै खुनु बिहावजो बिखुमजो माने रावबो खैनाफोरानो जा माबायानो जा माने बयबो समान आरो बेयाव खुनु माबा गैया आरो एसे रंजानाय ज' खौसेथि रंजानो हायो आरो खुनु माबा गैया बेयाव रावबो खुनु बासिलायनाय जेबो माबा सोमोन्दोनि माबा थाया आरो। बे हिसाबै जोङो बयबो ज'यैनो बेयाव बिभिन्न मानसि दङ, बिहामजो दोङो बिहावबो दोङो जोंहा बेनिफ्राय आरो बेवाइफोर दोङो बयबो ज' दोङो आरो बिदा फंबायबो ज' जानानै जोङो बयबो रंजादो आरो। जिहेथु मोनसे सोंनो सानदों आथिखालाव जों गामियावथ' बिदि जोङो मोसानाय नुफेराखै दिनै बिसिनि देरबाय आरो जोङो आगोलाव सोरबाफोर मोसादोंमोन नामा मिथिया खिन्थु जों दिनैसिम देरबाय दासिमबो बिदि देक माने गुबुन हारिनि दोरोङारि दामजु लानानै मोसानाय जों नुफेराखै आरो। जि नुबोदों जोङो खाम सिफुं लानानैनो मोसाबोदों आरो बेखौ जोङो जोंनि गामि हिसाबै रायजो राजाफ्रा बेखौ सुबिदा होआखै आरो। दिनै नोंथांमोना जमा जि ज' मोसादों गोसोआव माबायदि गोजोननाय? गोसोआवथ' ओरैबायदि माने बेवाइफोरबाबो माने गावनि गोसो थोनाय बायदिसो मोनना लायदो आरो बुजिबायना आरो बिहामजोबाबो बिहावफ्रा माने गावनि सेंग्रा सिख्ला माने एसे रंजानाय बोरै मोनना लादो आरो जेबो माबा फाराग गैया आरो बे रंजानाय बोथोराव जेबो फारागथि गैया आरो बिदि मोनदो आरो।
गोसोआव बहुत गोजोननाय मोनदों बुंनो सिमा गैया आरो बियो राव गैया बुंनाय राव गैया आरो बिखो गोजोननायखौ आरो रंजानाया बे आरो दा मोनाबाला बांसिन आरो मोनाबिलियाव आरो बांसिन जाबावगोन आरो रंजानाया जोंनिया आरो